हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ दस्रा बर' अफिसियेल बरायग्रोना लानाय जाबाय आं जादों अमा राजा दा नोंथांमोननि सेराव मोनसे मेजिक ट्रिक लानानै फैलायबाय बे मेजिकआ जादों माइन्ड रिडिं माने बिथांमोना बे कागजाव जि लिरो आं नायालासिनो बिसोरनि सिगाङाव खिथाना हागोन आङो हानाय नङा दा नोंथांमोना भिडिअखौ सिगाङाव नायग्रोदो बिनि उनाव माबोरै खालामो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन दा नोंसोर बेयाव खालामनांगोन ओरैजाय दै नै नायना लाग्रो सिगां एकदमबारे ना नैयाव दे नैबे आं जि गथाबोदों बेयाव नोंसोर जि नाम लिरो बा मानसिनि नाम अबा 1निफ्राय 100सिम 1निफ्राय हाजारसिम नोंसोर जि लिरो बे खथानि गेजेराव नोंसोर लिरबानो जाबाय दै मा लिरो नोंसोर गोसोआव जि लिरो नोंसोर बेयाव लिर आंनो खिथानाङा नोंसोर सानैबो रायलायनाङा नोंसोर सिरि लिरनानै केमेराखौ खिथाहरबानो जाबाय बेनि उनाव नोंसोर मा लिरदों आं नायालासिनो ट्रिकजों खोन्थागोन दा नोंसोरो बेखौ लिरखांनायनि उनावनो ओरै जाब ओरै सिन जाबलांबानो जाबाय ओरैजाय जाब दे दानिया नोंसोरो लिरनो सुरु खालामदो आं बेखौ नायनोसै दे थाब लिरदो एसे साफा लिर लिरबाय लिरखांबाथाय केमेरा खिथाहर जाबाय ओमफ्राय दे दाना जाबदो जाबाय नोंसोर सानैबो बैखि थादो दानिया आं नोंसोरनो मिउजिक खोन्थानोसै सानैबो नाबा नैबे इजों थादो सानैबो बैखि था दा बिथांमोना बेयाव लिरबाय केमेरानि आउट जालांना ओरै फैबाव बिसोर बेयाव लिरबाय खिन्थु मा लिरदों आं जेबो मिथिया हा दा नोंथांमोना नुबाय जानो हागौ लिरनायखौ दा आङो बेखौ बिसिनोसै हा बिसिबाय गेलेनाय दायावथ' बिसिबाय दायावथ' मा लिरदों बेखौ सिनायला दा नोंसोरो बे खागज थुख्राखौ नैबेयाव सावनानै नैयाव सोबानो जाबाय दै दे बेखौ नोंसोर सावदो दाना बेखौ सावदो सानैबो साव सावबाय ओरै सेम साव खालामनाय नङा नाबा खालामदों ना ओरै थिखांना सावनांगौ ओरैजाय खालामबाय खालामदों ना खालामजोब्बाय ना आं नायबाथ' नुवा दा इखो आखरखौथ' नुखाया आङो लिरनायखौ खामबाय बिदिसो सावदों नोंसोर थिखांना सावनांगौ मासे गुदुं जाखोलै नै बिसोरो सावबाय दा इयाव लिरनाय नुदों ना अबावबाफोर गैयाखै इयाव दं नामा लिरनाय गैया दा दा आङो नोंसोरनि इयाव जि लिरदोंमोन बेथ' बिसि जाखाजोब्बाय इयावबोथ' गैया दा नोंथांमोन बेखौ नायनानै आं एसे मिउजिक बाहायनो नाजागोन बिसोर मा लिरदों आं बुंदोंमोन ना बिसोर जि गोसो लिर होननानै दा बिसोरो मानसिनि मुंबो लिराखै नंगौना मानसिनि मुंबोथ' लिराखै बिसोरो 1, 2, 3बो लिराखै 1निफ्राय 100सिम बा बिदि लिराखै
इसोरो जुनारनि नामसो लिरदों जुनारनि नाम नंगौना दा जुनारनि नामा मा बेखौ आङो माइन्ड ट्रिक खालामनो नाजागोन जेनेबा बिसोरनि साननानै लिरनायखौ आङो माइन्डआव लाबोनो नाजानि बिसोरो मासे जुनारनि नाम लिरदों बे जुनारनि मुङा मा आं बेखौ नोंथांमोननिसिम माइन्ड रिड खालामना खिथानोसै मोनबाय बिसोर मा लिरदों आं मोनबाय बिसोरो जुनारनि मुं लिरदों अरननि राजा मोसा नंगौ नङा मोसा लिरदों बिसोर मोसा नोंथांमोनाथ' नुखादों मोसा लिरदों नंगौना आं माबोरै मिथिखो दा आसुरित जाथावथाव नंगौ नङा दा नोंथांमोनाबो आसुरित जागोन दा नाथाय बे जादुखौ खिथानायनि उनाव नोंथांमोना जेबो मोननाय नङा माने ओरैबायदि माने रोङि समाव ओरैबायदि गोरा रोंनाय समाव ओरैबायदि इजि माने मोनफ्रोमबो जादुआनो आं बुंखायो मोनफ्रोमबो जादुआनो सिङाव मोनसे ट्रिक फिसा ट्रिक थायो बिनि अनगा जेबो नङा जादु मेजिक होनो खिन्थु मेजिकआनो होनांसिगोन जेनेबा आखाइनि स्पिड बा नोंनि माइन्ड बाहायनांगौ जायो आरो खर'खौ दा नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो सिखायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम चेनेलखौ शेयार खालामना हो दानिया आं नोंथांमोननो खोन्थानोसै बेनि ट्रिकआ मा सिंनि ट्रिकआ दा सिगाङाव जों मोनसे खागज लाग्रोयो खागज लानानै बेखौ बिदि थनग्रो मोनसे थनबाय मोननै थनबाय बेनिफ्राय मोनथाम थनदै ओमफ्राय दा बिसोरखौ बुंगोन जि लिरो होननानै बिसोरखौ जेनेबा बेखेवना होबाय दा नोंसोर लिरदो नैयाव ओमफ्राय गेजेर नै आं खिथागोन र' ओरै राउन्ड माबायाव बिजाबनि एखेबारे गेजेराव नैबे गेजेराव नोङो ओरैजाय सिन खथा बोना हो खथा बोनायनि उनाव बिसोरखौ जि लिरो होन दे मोनसेयाव लिरलाय आं नोंथांमोन खिथागासिनो दे जायखिया लिरना ओरैनो आं नायनायावनो आं खिथागोन दे जायखिया लिरना हो मा लिरो बिसोराव लिरबाय हो लिरनायनि उनाव जों बिसोरो खागजखौ थननो होगोन बिसोरो खागजखौ थनबाय खागजखौ थनबाय दानिया जोङो मायाव माथा मारिनांगोन जोङो दा इसोरनि लिरनायखौथ' जों नुखाला बे खागजाव नुखाला ओमफ्राय जों दा गेजेरनि पार्टखौ जोङो एसे माइन्डआव लानांगोन गेजेर खन्द'खौ जोङो गोसोआव लानांगोन आरो बबे गेजेर दा जोङो एसे खालामबाय थाबानो जों थर मोनखायो गेजेराव बबेयो नैबे गेजेर जों बेखौ थनबाय बेयाव थाबाय गेजेर आरो जों बेखौ थनबावबाय बेयाव थाबाय गेजेर ओरै थनबाय नैयाव गेजेराव थाबाय दानिया जों बे खागजखौ बिसिसिगोन जों नैखौ गेजेर जाबाय नालाय बेखौ जोङो एसे थाल लाबाय था जों गेजेराव बिसिनाय ओरै जिंजों बिसिनाङा गेजेराव बिसिबाय जाब्बाय आरो नैबे गेजेरजों बिसिबाव गेजेरजों बिसियो ओमफ्राय जों बेखौ ओरै फिदिंनानै हो नै बेयाव थाबाय नालाय बेखौ थाल लाबाय था जेब्लायबो थाबाय आरो बेखौ जों बिसिबावगोन रोजा जाबाथाय बिसिनो हाया बेखौ बिसिबावगोन ओमफ्राय जोङो नैबेखौ थाल लाबाय थाथार आरो बेखौ जिलाङो नामा ओरै खालाम बैखौ नों बिसिबावनो हागोन बेखौ बिसिबावनो हागोन नोङो ओमफ्राय जोंनिया ट्रिकआ मा इसोरो नै खाथियाव दं नालाय आं एसे माथा मारिनो गोनां जादों इसोरो जों मिउजिसियानफोरा अबेबा मिउजिक खोन्थायोबाथाय मानसिफोरखौ जेब्लायबो नै ओरैसो दोनखायो दे ओरै साइडजों दोनखायो ए साइडजों दोना मानि थाखाय जोंना लिरनाया नैबेयाव बेयो दै बेयाव इसोर लिरदों हो खनसे नायना ला इसोरो बेयाव लिरदों बेखौ जोङो जेब्लायबो थाल लानांगोन बेखौ जोङो जेनेबा नों माबा मोनसे मन्थ्र खालामब्लानो आं ओरै जेनेबा ओरै मोखां ओरै नायनानै मन्थ्र खालामफ्लानो हागोन नोंसोर गोसोबायदि ओमफ्राय बेखौ इसोरो साइडखै दं नालाय आं नैबे आगसिखै लाखुमादों नैबेखौ बेखौ पार्टखौ दै बेखौ आङो ओरै आगसिजों लाखुमानो गोनां जादों इसोराव दं खिन्थु नैखिबा बेफोर दाबा बिराद मोजां जायो इसोरबो आंखौ फात्ता मोनाखै होनबाबो बिदि माबाबाय ओमफ्राय नैबे नोंसिनि माबाया जिलाया थुख्राया इयो होननानै बुंबाय ओमफ्राय बेखौ ओरै सोबाय सोनानै नोंसोर बेखौ साव होनगोन नोंसोर गोसोबायदि सावगोन बेयाव गैखाला लिरनाया हो ओमफ्राय आं ओरै गिदिंफ्लानानै जोङो नैबे खागज थुख्राखौ बेयावनो नोङो ओरैनो नायफ्लानो हासिगोन आरो इसोरथ' बेयाव सावनायावसो गोसो होबाय थासिगोन दा आङो नैखौ नायखुमाबाय बे लिरनायखौ आङो बेयाव मालाबा नायखुमाखाबाय ओमफ्राय बे थुख्राखौ जों गारनोबो हागोन गारबा खिन्थु मिथिगौ जोङो ओरै जेबाव सोना लानांगौ ओरैजाय जेबाव सोना लाबाय ओमफ्राय एसे सावखांबाथाय नोंथ' मिथिखाबाय सावबाय सावनानै ओरैनो माबा मोनसे मिउजिक खालामफ्लाबाय गोसो बायदि खालामबा नै बेनि मोखाङाव बिदि माबायाव दां बा बेनि खर'आव दां बा बेनि आखाइयाव दां मिउजिक खालामफ्लादो आरामसे नों खिथानो हाबाय नोंथ' नुखाबाय नालाय दा लोगोफोर बेनोमोन बे माइन्ड रिडिं ट्रिकआ आरो माइन्ड रिडिं ट्रिक बुहुद दंबावो आं नोंथांमोननो खिथागोन बिदिनो जेनेबा बिसोरनि साननो गोसोआव जि सानो
बेखौ बुंनायनि ट्रिकबो दङ दा नोंथांमोना बेफोरबायदिनो मिउजिक भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो लोगोफोरनो जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि भिडिअबो लाबोनाय गैया बेनिखायनो नोंथांमोना अनसायनांगोन आरो जों जाम्बा नङा माने बेफोरबायदिनो जोङो बुहुत जाम्बा बायदि खालामजायो जेनेबा जायगायाव फैनानै जोंनि बबेबा फैसा खुस्रा खालामनाय फैसा बिलाइ खालामनाय बेफोरखौबो आं नोंथांमोननो लाबोजोबगोन जोंनियाव बिदिनो हाथाय बाजाराव बे बुहुत जाम्बा खालामफैयो मानसिफोरखौ बिदिनो बायदिसिना खालामनानै दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि नोंथांमोनाबो लोगोफोरनो खिन्थानो हागोन लोगोफोरखौ बिदिनो एखेबारे आसुरित जाहोजोबनो हागोन आरो दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय उननि भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय दे बाय अनर बाय बाय